सान्थाल स्टुडेन्ट इउनियननि दिनै 20थि गायसननाय सानजों लोगोसे बिथांमोननि बोसोरसालिया जथुमा, बे जथुमाया दिनै 3थि साननि गेवलां मेल आरो बे गेवलां मेलनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना हांख्रायनाय लेखा आं नुजाफैदों। आरो बेवहाय जों नुनो मोनदों जे गुबुन गुबुन फरायसा आफादा जेरैबायदि गाव गाव हारिखौ जौगानांगौनि थाखाय खामानि मावदों, थिग बेबायदिनो दुलाराय सान्थाल फरायसा आफादाबो बिथांमोना गाव हारिखौ बोरै जौगाहोनो बेनि बागै बिथांमोना सावरायदों। लोगोसेयैनो बिथांमोनहा बे सावथाल जाथिखौ गोजौआव लांनो थाखाय गावसिनि जे समस्याफोर दङ, बे समस्याफोरखौ सरकारनाव बिथांमोना नारसिननानै समाधान खालायजानायखौ बिथांमोना लुबैदों। बेनिखायनो आङो नैबे गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोननो फोरमायथिदों, आथिखालाव भारत सरकारा आरो भारत सरकारनि जायआ प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदिजि, बिथाङा भारतबर्षआव थानाय मोनफ्रोमबो जाथि गोष्टिखौ बोरैहाय गोजौ फारसे लांनो हागोन बिनि थाखाय बिथाङा गोबां नाजादों आरो खामानिबो मावबाय। आरो लोगोसेयै आसामावहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो आसामाव थानाय गासै जाथि गोष्टिखौ बबे बिथिङै सोलोंथाइयानो जाथों, सामाजिक बिथिङानो जाथों आरो गुबुन गुबुन बिथिङानो जायाथों माथो, बोरै जौगाहोनो हागोन बिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। आरो बिदिनो आस्सास होनायल' नङा, दिनै आखाइजों खामानि मावनायखौ नुदों। बेनिखायनो दिनै आदिबासि वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल बेखौबो होनानै बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बेजोंनो बे जाथिखौ जौगानो होनो थाखाय खामानि मावदों। आरो लोगोसेयै जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोन 26 जाथि जनगस्थिफोरखौ बोरै जोङो समानै जौगासार होनो हागोन एबा बैखौहाय जोङो बोरै समानै लांनो हागोन, बे बिथिङै नोजोर बोनानै बिथाङा मोनसे भिजन डकुमेन्ट जोंनि बिटिआर ओनसोलाव दिहुनदों। आरो बे भिजन डकुमेन्टआव नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे जोङो जाथिया बबेसिम आवगायनानै दं, मोनफा मोनफा जाथिया जों मानि थाखाय माने फावसायनानै थाखो। दा बेखौहाय समानै जौगाहोलांनांगौनि सार्थआव दिनै जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो बे खामानिखौ मावदों। आरो फैबाय थानाय समाव निस्सय जायफोर जाथि गोष्टिया दिनै जौगानो हायाखै, बै जाथि गोष्टिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों जौगालांहोनायनि थाखाय खामानिखौ मावनाय जागोन। आं मिजिंथिदोङो, जोंनि ओनसोलाव जिहेथुके बाव बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जाथिफोरजों लोगोसे दिनै आदिबासि सावथाल जनगस्थिबो बेवहाय मैखोमैनो दङ। जोङो खौसेयैनो खामानि मावगोन आरो ओनसोलाव जोङो गोजोननायखौ लाखिनो थाखाय बयजोंबो जे बिदा फंबायनि जे भातृत्व भाब, बेखौ लाखिनानै जों खामानि मावनो नाजागोन।